जों मोननो हायो। आसा खालामो गसाइया उनफोराव नोंखौ जिउआव हेफाजाब होथों। मिजिंनि जायख्लङाव नोङो आगान बेखेवहोबाय, सिमांनि बिबाराव नोङो समायनायै बारग्लांबाय, हराव गैयै खबामाव नों देंखो बोहोबाय, रानथेलांनाय सिमांनि निजायाव नों Halo, Mr. Kangkan, nोंथांनि वाइफआ गारि एक्सिडेन्ट जानानै लामा ससेयावनो जिउ गोमानांबाय। दा बियो हस्पिटालावसो दङ। नोंथाङा बडिखौ लांफैनो हासिगौ। खोमसि अख्रांनि जोंथि नोङो हाथरखि सोरां होगिरि, आन्दायनाय आंनि लामानि अखाफोरांनि सोरां नोङो, नों गैयाब्ला जिउआ आंनि ओंथि गैया, नों नङाब्ला बुहुमानि सोरां नङा, हरथाबाय था नोङो आंजों अरायबो, मिजिंनि जायख्लङाव नों जोबथि समसिम। नोंनि मिनिस्लु मोखांजों आङो सुजुयो दिनै गोदान आलायारन, हनांबाय था आंनि जिउनि जिउ दिङानि